जाहा न'नि मालिक जोङो आयंस जागोनदां हाकिम ब्रह्म नामा हाकिम ब्रह्म ना फिसाला सनसिं फिसालानि नामा सनसिं मा मावो सनसिं ब्रह्मआ सनसिंआ माबानि बे माबानि गावसिनि इउपिपिएलनि जिआइ ना मा होनोथाय जेनेरेल सेक्रेटारि जेनेरेल प्रेसिडेन्टसो खोमा ना सनसिं ब्रह्म इउपिपिएल नङालै इउबिपिअ नो इउबिपिअ ओमफ्राय बेयाव खारबोनाया खै बोसोर जाखो खारबोनाया हालानिया एसे 15 बोसोर जाबायदां ओरैनो नायनानैलाय 15 बोसोर जाबाय 15 बोसोरसो जाबाय गोदो बहामोन सिगां गोदो संखंआव संखं मा गामि बे माबा संखं एरियाखौनो होनदो आरो संखं बर' गामियाव ना बर' गामियाव संखं बर' गामियाव दैबाना लोमजानानै बाय फैदों आरो बेयाव फैदों आरो ना गोदो जों बेसेबां हा दंमोन गोदो दंमोन गोदो लाफैजेननाय दंमोन सिट मोनसे दंमोन आरो दैब'बारि नोलोबारि जाथारमोन बे समाव बे समाव ना दङ खुसिया दङ ना खावैफोरानो ओरैनो माबायाव मानखोलाबायोमोन दै एसेजोंनो बै माने दुब्लिफ्राव हाग्राफ्राव आरो ना साला महा गिदिर गिदिर 5 केजि गाहाम ओमफ्राय मैफोर जों गोदो फैजेननायाव ओमफ्राय बे माबायाव नोलाव फानफबनानै ओमफ्राय मै सिंगि माबा अमा गिदिरखौनो साला आथिं थोंनैयाव मन'दों माबाजों उननि आथिंखौ माबाया जिबौ दा बेबायदि जायगामोन आरो संखंआ बेबायदि जायगामोन बे जायगायाव बेसेसो गोबाव रायजो जानाय बाहाय गथ' गथाया 7 जादों ओजोंनो हमना ला बे समाव बेसेबां मानसि दंमोन संखंआव दङ बुरजाथारमोन बिराद बुरजाथारमोन बेसेसो सनाव खारलांनायमोन नोङो आं गोदो फैजेननायाव हजों पाकिस्ताना जे जय बांला जुद्ध जायाखैमोन जादोंमोन बे समाव आं बे संखंआव फैदों संखंआव पाकिस्तानजों जय बांलाजों जुद्ध जानाय समाव बांलादेश आरो पाकिस्तान माने बेबायदि समावनो बा बे बेसेसो सनमोनथाय जेनक बेखौ दा समखौ बरंगोन मा सननिमोन ओमफ्राय बहानिफ्रायमोन फैनाय बे संखंआव आं एकदम संखंआव फैनायाव जों क'क्राझार थाराइबारि होनना बुङो क'क्राझार थाराइबारिनिफ्राय बिनिफ्राय लाबोग्रा सोरमोन नोंखौ बेखौ लाबोनाया बे आमाय मंगल लाबोदों मंगल बिमाय असे जायो आरो बिमाय असे जायो बेयाव खारबोजेनदों संखंआव खारबोजेनदों आरो ना खारबोजेनदों ओमफ्राय बेयाव माने सेंग्रा सिख्लायाव खारबोनाय नामा हजै बिया जादों बिया जानानै गथ' सासेबो गैयामोन आरो माने हाबा जागोदान ओमफ्राय बेयाव फैखाबायबो ओमफ्राय होमबा बेबायदि समावनो बेयाव फैदों ओमफ्राय माबायदिमोन जायगाया हाग्रा बंग्रा जायगाबा बिराद नोलो डाइरेक्ट संखं गामियावनो हाबफैगारो बे सिमेन्टनिफ्राय संखंसिम लामा दंमोन लामाया एकदम फिसाथार जि मैसो दङ हाग्रा मैसो दङ नोलो सिं सिं थुरिबारि सिमेन्ट सापरिनिफ्राय बेबायदि आरो ना ओमफ्राय बेयाव बै समावबो दै जाखायोमोन ना दै जायोमोन बिलोनि दैसोमोन ओमफ्राय खारनांनाया सिमेन्टनि दैखै खारनांनाया फ्राय उनावसो जादों जानाया ओमफ्य बिनिफ्राय नैयाव खारबोबाय नाहरबारियाव जिहेनाक मिथिनानै गोजोनबाय ओमफ्राय बेयाव गय इदि गायबाय दा बेखौ आयंआनो गायदोंना नोङो आं गायदों ओमफ्राय नों गायनाय गय आरो ना बे बारिया बिराद मोजां जादों ओरैनो खैस' दालसो गय दं बेयावलाय थानाया आवगायाव दङमोन 100 दालसो आवगाय गायजानाया बे फुराना आरो ना फुरानाया ओमफ्राय बे सिं माबा गायदोंमोन आङो नारेङाथ' नारें उनावसो गायनाय माबा साफातबो गायदोंमोन साफात गायदोंमोन बे खामानि होआखै साला थैजोबबाय थैजोबनानै ओमफ्राय उनाव दा एकदम गय फुलि गोदान गायजोब्बाय आङो बे 100 दाल गायनायाथ' थाइजोब्बाय हनै थाइबाय ओमफ्राय दा माबायासो दा गोरलैया खै बोसोरसो गायनाया गोरलैया जाबाय 5-6 बोसोर जाबाय खालमासिबा गासै बेयाव 1000नि बारा बिफां दं माने 1500-2000सो बिफां दं आरो 2000सो दं आरो 2000सो गय फुलि दङ गय बिफां दङ ओरैनो दा थाइनायफ्रा आं दाख्लि फानदों जे बे माबायावनो अबावबा माबादों बाय 30,000 थाखा मोनो आं बे एसेयावनो गैथारा बेखिनियावनो 30,000 मोनो बा 2,000 बिफां 2000 बिफाङाव हमना ला 3-4 लाख मोनगोन आरो बोसोराव थाइनोबोथ' बारा सम नांलायो बोसोर बारा गोबाव गैला 5 बोसोरानोसो थाइजोबसिगोन 5 बोसोरनि उनाव नैबे बारियाव 3-4 लाख फैसा रां खामायगोन आरो होमबाथ'
देनां कुनु सिन्था खालामनांगौ गैला सिन्था खालामनांगौ गैला बेखौ साननानै गायखादों आं आरो थारमाने दा 30,000 जोंहा माइ बायबाबो जाजोबनो हाया 30,000 नि माइया मामुलि 30,000 30 कुइन्टेल मोनगोन ना 30 कुइन्टेल माइ जानो हायो जों हानाय नङा नोंसोरथ' 10 मनखौनो जानाय नङा बोसोराव बोराय बुरि ओमफ्राय गावसोर फिसाजो उन्दै उन्दै सानै ओमफ्राय गावसोर 20 मनसोल' जायो बापरे ओमफ्राय दा नोंबो थिगैनो दं दा आयाबो थिगैनो दं ना आयं बुरियाबो बे आयं बुरियाबो दाबो राफोदैनो दङ बे आयं बुरि जाबाय क'क्राझार मा गामिनिमोन नोंहाबो थारायबारिनिखामोन सामथायबारिनिमोन नोङो हा औवाबारि खाथिनि क'क्राझार औवाबारि खाथिनि ओमफ्राय सानैजों मोजां मोनलायना लादोंमोन आयंखौ बिदिनोथ' जाहैबाय बे दे नोंखौ हाथा हामा क'क्राझारनिफ्राय नोलोबारियाव लाना फैदों संखङाव बे समाव माबायदि मोननाय थानो फैजेनबा थानो सुखाबाबो थानांबाय फार्स्ट गारि गाखोदोंमोन आरो ना माजों माबा ट्रेनजों फैबाय ट्रेनजों नैबे बै दिफाया दिफानि दा दालाङा बेजों नावजोंसो बारोमोन बेखौ नैबे बे सिमोन दैमाखौ नावजोंसो बारोमोन जों फैबा ट्रेन लामाजोंबो गारि खारखायामोन आरो ना खाराखैमोन माने बास लामा गारि लामा गैखायामोन आरो बास खारनाय माने गारि बास लामा गैयि समावनो क'क्राझारनिफ्राय संखङाव रायजो जाफैदोंमोन ना नोंसोरो दा नैबे अबस्था गोदो सिख्लायावनो फैदोंमोन दा आयंआबो बुरिबाय आयं बोरायाबो बुरिबाय बोराय बुरि जाजोब्बाय दा थेवब्लाबो बिसोरो नै बेसेबांबा गिदिर बारि गय बारि समायना दानि जों लाइमोनफ्राथ' बबाव बिदि खेथि मावनानै जानो रोंबावनो दा थेवबो सोलोंनांगौ बहुद थाबाय बारिफ्राव बेबायदि बेकार दोनालासिनो जुदि गय एसेबो गायोब्ला बिनि फिथाइखौ मोनगोन आरो बेजोंनो जों गोबां न'खर माबाजोबनो हागोन आरो खुलुमबाय रुम इउटुब चेनेलाव बरायबाय दिनै आं मोखांखौ देखाया थेवब्लाबो आंनि रावजोंनो फोरमायगोन जिहेतु आं बाहा दङ बे जाबाय 2 नं नाहरबारि बै जाबाय हाजो समायना हाजो नुहुरनाया अरुणाचल हाजो बे हाजो साखाथियाव थानाय 2 नं नाहरबारि गामियाव बेरायनो फैनायाव गोबां मोनसे समायना बारि नुबाय दा बे बारिखौ बानायनो भिडिअ मोनसे बानायनो नागिरबाय जों बयबो मिथिगौ न'खरफ्रोमबो बर' न'खराव फांफा फांनै गय बारि बायदि थायो खिन्थु नैबे न'खराव गोरलै आरो थायनाय गोबां गय बारि बेसेबांबा गुवार गय बारि नुदों थिग बेखौनो नोंथांमोननो आंनि इउटुब चेनेल नायगिरि बिथांमोननो दिन्थिनो नागिरबाय नैबे नायदो नोङो देरफुबाय थानाय समायना मोनसे गय बागान बे बारिया गोबां गिदिर नायबाबो नायख'नो हायि बादि जादों आरो माने बे जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय 2 नं नाहरबारि गामिनि बे समायना गय बारि थारैनो बे गय बारि सिं नारें बिफां बेफोर नारें बिफां बैफोर नारें बिफां बिदिनो गोबां दं आरो बेनि आं गोरलै बिफांफोरखौ देखायग्रोनि नै आरो जों मिथिगौ बयबो नैबेखौ सोरबा मिथिखायो इन्दि दंफां होननानै इन्दि दंफांनि गेजेरजों जों एम्फौ फिसिनायनि गेजेरजों फिथोब मोनो आरो एम्फौखौबो फाननानै रां मोनो थिग नैबे इन्दिया जोंनो बर'फोरनो जोबोद गोनांथि आरो बेनो एकदम जोंनि बर'नि मोनसे मा होनगोन गोदोनि आबै आबौआनो बे इन्दिनि गेजेरजों खुन्दुंनिफ्राय जि बानायनानै गोबां इन्दिनि जि जोंनि गोदोनि आबै आबौमोनहा इन्दिनि जि गानोमोन जोमोमोन थिग बेबायदि इन्दि जिनि थाखाय बा एम्फौनि थाखाय गुदियानो इन्दि आरो थिग बेनिखायनो बेसानि जिथु गय बारि सिं गोबां इन्दि आरो बेफोर गय गोजा नायदो नै बे गोरलै माने गुवार बारि आरो बे बेसेबांबा गुवार बारि लोगोसे नैबे
बेफोरो नंगौ गय होनोब्ला दिनै जोङो बायदि बायदि रोखोमनि हाथायाव बायनानै जायो गयनि बानायनाय जेरै दा गोबाङानो सिगनेसारनो बिमल पान मसला ओमफ्राय मा केपि होनो बायदि बायदि आरो जोंथ' जानाय जाया नालाय खिन्थु नामफोरखौ मिथिया ओमफ्राय आरो फाननि गेजेराव नोङो फानखौ मालाबा मालाबा जायो आंबो खिन्थु फानजोंबो बे सुपारिखौनो होयो प्लेन माने गथा गथा सुपारि आरो बोरैबा काटा सुपारि बिदि बायदि बायदि बानायो आरो दा नैबेयाव गयफोरखौ दिन्थिग्रोनोसै नैबे न'नि बे बारिनि मालिकनि न' नैबे दा नायदो बैफोर फिथाइ थाइजोब्बाय नै बेयाव फैनाया 12 बोसोर 12 बोसोरसोल' जाफैदों होनदों थेवब्लाबो बिसा सिगां गायनाय गया थाइजोब्बाय ओमफ्राय दा सिगां गायनायाथ' थाइजोबखाबाय दा गोरलै गोरलैबो बिराद बुरजा गायदों थिग बेनिनो सायाव एसे नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आं नैबे भिडिअखौ बानायनाय जादों